खुलुमबाय तो मैया जों बयबो मिथिगौ जे मैया 22 तारिख आगस्ट 2024 जोंहा कालचारेल कमप्लेक्स बड'फा कालचारेल कमप्लेक्सआवहाय एलपी यूपी नि टेट टीचार्सफोरनि मोनसे एपइन्टमेन्ट लेटार्स मैया डिस्ट्रिबिउसन जादों मैयानिफ्राय लानानै दिनैसिमबो दासिमबो ससियेल मिडियायाव गोबां रोखोमनि जोंनाव जों नुदों खोनादों कमप्लेन फैदों अभियोग होदों दा बे अभियोगखौ जोङो दिनैहाय जास्ट स्पष्टीकरण होनो थाखाय बेखौ रोखायै जों फोरमायहरनो थाखाय जे जोङो दिनैहाय बे प्रेस मिटखौ जों लेंनाय जादों आरो बेवहाय जों मिथियो जे जोंनि जेनाखि सिलेक्शन प्रसेस बे सिलेक्शन प्रसेसा अनियम होननानै बुंदों आरो बेयाव खुनु मोनसे प्रसेस बा गाइडलाइन्सखौहाय फल' खालामाखै होननानै बुंदों दा बिनि थाखायनो आङो स्पष्टीकरण होनो नागिरदों आरो एसे आगोलावनो जोंनिनो एजुकेशन सेक्रेटारि अमरज्योति बर्मनाबो बे सेम खोथाखौनो बुंलांबाय आरो बे सेम खोथाखौनो आङो दिनैहाय फोरमायनो नागिरदों जे गिबियावनो जोङो बे जोंहा जिहेतु एसआइउ एप्रुभ माखासे दंमोन पस्टफोर दंमोन भेकेन्सि फिलआप खालामनांगौ दा बे एसआइउ एप्रुभेल मोननायनि थाखायनो जोङो मोनसे एडभार्टाइज होदोंमोन आरो बे एडभार्टाइजनि उनावहाय एडभार्टाइज होनाय समावहाय अनलाइन केन्डिडेटफ्रा गावनि डकुमेन्ट्सखौ होनानै होदोंमोन दा बेवहाय जोङो मोनसे र' डाटा हिसाबै बिसोर जेखौ जोंनाव आपल'ड खालामदों बेखौनो जोङो मोनसे लिस्ट खालामदोंमोन आरो बे लिस्टखौ एक्चुअलि जों भेरिफिकेशननि थाखाय खालामदोंमोन जे जिहेतुके जोङो बेखौ वेबसाइटआव होनांगौ वेबसाइटआव होनानै जुदि जों नुबाय जे बेवहाय माबाफोर जुदि प्रब्लेम दङ अब्ला जों बे जिनिसखौ फिजिकेलि भेरिफाइ खालामनानैसो जोङो बिनि फाइनाल लिस्टखौ जों ओंखारहोनो हागोन दा बेवहाय मोनसे प्रब्लेम जादोंमोन मा प्रब्लेमा जाहैबाय जे जोंनि बे लिस्टआवहाय गोबां केन्डिडेट्सफोरनि मार्किंआ बेवहाय आपल'ड जायाखै आरो बेवहाय हयथ' टेक्निकेल उसुबिदाफोरबो जानो हागौ हयथ' दा बिनि थाखायनो जों फिजिकेल भेरिफिकेशनावहाय अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ जों बिहरनानै फिजिकेल भेरिफिकेशन खालामदों आरो बिनि उनावहाय जों एसेस खालामनानै जोङो मेरिट लिस्ट दिहुनदों दा बे मेरिट लिस्ट दिहुननायाव बै समावहाय जों लिस्ट होनायावहाय बे खुनु मोनसे क्लास वाइज सरि साबजेक्ट वाइज आरो मिडियाम वाइज जों बेखौ देखायाखैमोन खिन्थु जेला जोङो फाइनाल जोङो फिजिकेल भेरिफिकेशन खालामबाय अब्ला जोङो साबजेक्ट वाइज आरो मिडियाम वाइज जोङो बेखौ खालामदों आरो बे खालामनायनि थाखायनो माने जोंनि केन्डिडेट्सफ्रा सानदों जे सोरनियाबा जिहेतुके जोङो माने फार्स्टनिफ्रायनो सिरियेलि भाबै होदों जिहेतुके सोरनियाबा एकदम माने गाहायाव दं सोरनाबा गोजौआव दं दा बे गोजौआव दङ आंनो माने गाहायाव थांखो बेखौ जों अलरेडि रेक्टिफाइ खालामखाबाय बे दा बाथ्राया जाहैदों मा जे ससियेल मिडियाफोराव जेनाखि प्रब्लेम फैदों कुवेरि जेनाखि खालामदों बेवहाय मोनसेया दं जे माने none of the candidates selected who did higher secondary degree etc in regular mode किन्तु बिनि रिप्लाइखौ जों दा होगोन जे जोङो खुनु माने हायर सेकेन्डारि जाय पास जादों डिग्री पास जादों जों बिसोरखौ रेगुलार मडनिखौ जों गासिबो होजोबदों आरो नेक्स्टआव जाहैबाय बिएड बा डिएलएड बेखौबो जों रेगुलार मडखौ जों होदों किन्तु अडिएलखौल' जों होआखै बेखौ जों दानो स्पष्ट खालामो आरो मोनसेया जाहैबाय डिएलएड फ्रम नियस नट सेलेक्टेड बेखौबो जों अलरेडि आं बुंखाबाय आरो नेक्स्ट कुवेरि दंमोन जे लेस एग्रिगेट मार्क्स केन्डिडेट सेलेक्टेड इन फाइनाल लिस्ट दा बे लेस एग्रिगेटआ जाहैदों मा जोंनाव बहुत दाबो एप्लिकेशन दं जों नायजोबनोबो हायाखै दाबो बहुत दंबावो आरो फैगासिनो दङ आरो हयथ' फैबावगोन खिन्थु जों दासिम जेसेबां जोङो माने एसेस खालामदों बा जेसेबां जों चेक खालामदों दासिमबो जों खिन्थु गासिबखौबो जोङो माबा मोनजोबदों जे बिस्रा काट अफ मार्कआ निफ्राय बिल' गतिके बेखौ जों स्पष्ट खालामो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मा जे 2-3 केन्डिडेट सेलेक्टेड डाबल बेखौ जों आं दहायबो बुंखाबाय माने बेखौ जोङो भुलखौ स्वीकार खालामदों आरो केन्डिडेट्स फ्रम आउटसाइड बिटिसि आर सेलेक्टेड बेनि खेथ्रआव जों बुंनो नागिरो जे जोंनि जेनाखि एडभार्टाइजमेन्ट बे एडभार्टाइजमेन्टआव जोंहा दंखायो जे प्रिफारेन्स विल बी गिभेन टु द माने केन्डिडेट्स अफ द बिटिसि एरिया गतिके जिहेतुके गुबुन जेनाखि साबजेक्टफोर दंमोन बे साबजेक्टआव जोंनि केन्डिडेटआनो साफिसियेन्ट ओंखायनो खुनु साबजेक्टआव मोनाखै खिन्थु हिन्दीयावहाय जिहेतुके जोंनि बिटिसिनिफ्राय 6 जन केन्डिडेट जिहेतुके जों मोनाखै दा बिनि थाखायनो जोङो बे 6 जनखौ माने आसामनिफ्राय जों लानांगौ जादों आरो बे जोंनि एडभार्टाइजमेन्टआव दंखायो गतिके जोङो ससियेल मिडियायाव बुंदों जे जोंनि मानसिखौ डिप्राइभ खालामनानै
आसामनिखौसो मानो होदों खिन्थु बे नङा हिन्दीनि खेथ्रआव जों होदों 6टाखौ जों होदों 6 जनखौ जों होदों खिन्थु बे 6 जनखौ होनाया जाहैबाय जे जोंनाव BTC आव हिन्दीनि कैंडिडेट गैया आरो नेक्स्ट मोनसेया जाहैबाय मा देयर आर न्यूज कैंडिडेट्स इन द फाइनल लिस्ट बेखौबो आं बुंखाबाय सानै जोंहा दासिम जों मोनदों बेखौबो जोङो अलरेडि रेक्टिफाई खालामबाय दा बेखिनियानो दा बाकी जों सानो जे आरो सोरबाफोर हयथ' बेबायदि जों दा चेक खालामदों बा सोरबाया जोंनो एप्लिकेशन होफैदों बे होफैनायाव जुदि रियेलि बिसोर मोनमारोब्ला जोङो बिसोरखौ होनायनि थाखाय जों सिन्था सरसा खालामगोन आरो प्लास आं बेखौबो रिक्वेस्ट खालामनो सानो जे ससियेल मिडियायाव होआलाबानो साफ्रोमबो केन्डिडेटफोरखौ आं रिक्वेस्ट खालामो ससियेल मिडियायाव होआलाबानो BTC आवहाय जोंनो प्रे खालामफै जोंनो एप्लिकेशन होफै जों जेनुइनखौ नायगोन जेनुइनब्ला जोङो बेखौ नायगोन आरो बयबो बिनि थाखाय माने बै ससियेल मिडियायाव ओरैनो जाहा ताहा माने केलकुलेशनखौ मोनथियालाबानो जे आं माने मा होनो बेखौ माने मेरिटआव आं दंमोन आं मोनाखै जाहाथे बेफोरखौ बुङा केलकुलेशनखौ खालाम जोंनि काट अफ मार्कखौ जों दा होगोन जोंनाव दङ बेखौ सारा अलरेडि बुंखानायखाय आं आरो बार बार बुंनो सानाखिसै नोंथांमोना बेखौ लानो हागोन बे जेनाखि काट अफ मार्क गतिके बे काट अफ मार्क निफ्राय जुदि सोरबाया जुदि बारा दंबा डाइरेक्टलि जोंनाव फै जों बेखौ सिन्था सरसा खालामो सासेया आजावदोंमोनबाबो जों जइन खालामहोआखै जों मोनथियाखै थारमाने बेखौ हा जों आजावदोंमोन सासेया आरो सासेखौ मोनथियैयाव थारमाने दा निउसनि दं होनदों खिन्थु दासिमाव जोंनाव जेनाखि माबा फैदों लिस्ट फैदों जोंनाव 6 जनसो लिस्ट फैदों बेहाय जों नायदों जे साब्रैया माने निउसनि नङा हयथ' बिसोर निउसनिबो सार्टिफिकेट थानो हागौ खिन्थु SC/RT नि आन्डाराव बिसोरो माबा बानायनाय DLED बानायनाय हयथ' निउस थानोबो हागौ बिसोरा खिन्थु बिसोर जिहेतुके माने SC/RT नि दंखायो बिसोरा बेनो इलिजिबल जिहेतुके गतिके बे जिनिसखौ बे आरो ओंखायनो जोङो सानदों मा जे इन केस जुदि बोरैबा ओंखारबावोबा जों बेखौबो रेक्टिफाई खालामो माखासे केन्डिडेटफ्रा बुंदों जे एक्सट्रा कारिकुलार एक्टिभिटि सार्टिफिकेट मार्कखौ एड खालामजायाखै होननानै कमप्लेन ना कमप्लेना खालामदों होफैदों खिन्थु जों नायदों जोंनाव दासिम जेसेबां गोग्लैनानै दङ हा जों गासिबो एड खालामदों दासिम मोननायाव आरो हयथ' होफैबावनो हागौ जों गासिबो जोङो माने चेक खालामजोबो बाक्सा डिस्ट्रिक्टनि 1965 नं अक्सिगुरि बाक्सा एलपि स्कुलाव बर' मिडियामनि फरायसालि बेयाव एसामिस बे जिनिसखौ दिनैबो आं बेहाय मिटिङाव दंथ' दा ओंखायनो जिहेतुके जोंना डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय फैयो नङा होमबा DO निफ्राय फैयो दा DO निफ्राय फैनायखाय जोङो बेखौ DO नाव दा जों सोंहरगोन जे मानि थाखाय जोंनाव बे पस्टखौ बर' मिडियाम पस्टखौ मानि थाखाय एसामिस मिडियाम खालामनानै हरदों आरो जुदि जामारदोंब्ला नङाब्ला नंमारगौब्ला जों बेखौ डेफिनेटलि रेक्टिफाई खालामगोन आरो बे बर'नि पस्टआ बर'आवनो थाखागोन बोरैबा हयथ' क्लारिकेल मिस्टेक जानो हागौ बर'नि पस्टआ बर'आव थागोन आरो बैखौ जों दस्रायाव लांनानै जों सेस्था खालामो बेखौ नुबाय थादों दा बाथ्राया जाहैदों मा जे बै समावहाय हयथ' र' डाटा बादि बेखौ क्लास खालामोबा जों दाबो नुयो जे साप'ज सोरबाया हायार सेकेन्डारियाव 50 मोनदों सोरबाया डिग्रियावहाय 60 मार्क्स मोनदों सोरबाया टेटआवहाय 110 गाहाम मोनदों बेखौ जुदि टटेल खालामोबा बिनि पिक्चारा आलादा फैयो दा बेखौसो जोंनि जेनेरेल केन्डिडेटफ्रा बेखौसो साननानै दं दा वेयर इज जोंहा मोनसे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे गाइडलाइन्स दंखायो जे बेवहाय माखासे क्राइटेरिया होनाय जादों जे जों माबोरैहाय सेलेक्शन खालामगोन दा बे सेलेक्शन खालामनाया जाहैबाय मा जे 5% जोङो हायार सेकेन्डारिनिफ्राय लागोन 5% खौ जोङो डिग्रिनिफ्राय लागोन आरो 5 मार्क्स बा पार्सेन्ट बेखौ जोङो नन एसेन्शियेल हिसाबै जों बुंदों को कारिकुलार एक्टिभिटिस बादि दा बिनिफ्राय जों बेखौ लागोन आरो एलिमेन्टारिनि थाखाय जोंहा 85% लादों आरो सेकेन्डारिनि थाखाय सरि इउपिनि थाखाय जोङो 80% लादों दा बे हिसाबाव केलकुलेसन खालामनानै जों नुबाय सोरबाया गाहायाव दंबाबो गोजौआव फैदों आरो सोरबाया गोजौआव माने दङब्लाबो बिसोरो सानदों जे आं माने मोनगौमोन खिन्थु बे गाहायाव फैदों दा बे मोनसे क्लियारिफिकेसनखौ जों होदों दा जोंना रिजेक्सना मानि थाखाय जादों बे रिजेक्सन जानाया जाहैबाय मा जे DLED खौ जाय निउसनिफ्राय खालामदों NIOS नेशनेल इन्स्टिटिउट अफ अपेन स्कुलिं नेशनेल इन्स्टिटिउट अफ अपेन स्कुलिंनिफ्राय जाय खालामदों बे DLED बेखौ जोङो
रिजेक्ट खालामदों कनसिडार खालामाखै आरो जायफ्रा बिएड बा डिएलएड अडिएल निफ्राय खालामदों बायरानि आउटसाइड स्टेट बेखौबो जों एक्सेप्ट खालामाखै आरो लेंगुवेज 1 आरो लेंगुवेज 2 मिसमेच जुदि जादोंबा बेखौबो जों कनसिडार खालामाखै आरो मोनसेया जाहैबाय existing working teachers in the same post and the same category not eligible बेखौबो जों not eligible खालामदों किन्तु जोंनियाव दा एक्चुअली नैबे केटेगरिया फैदोंना फैयाखै जों बेखौ जों हमनो हायाखै इयुनाव जुदि जों बेखौ नुयो जों बेखौबो जोङो सिन्था सरसा खालामगोन जिहेतुके जोंनि गाइडलाइन्सआव बियो दङ दा बेहाय मोनसे खोथा दङ जे हय ससियेल मिडियायावहाय बुंदों जे निउसनिखौ जुदि होआब्ला मानोथो एफा बुरजा निउसनि फैदों दा बेवहाय जोंनावहाय गोबां माने केन्डिडेटफोरनि नाम हरदोंमोन बा जोंनाव फैदों जे नैबे केन्डिडेटआ निउसनि मानो सेलेक्सन खालामदों किन्तु बेहाय जों गासिबो दा जोङो दा माने चेक खालामनानै जों मोनदों दासिमाव जों मोनदों जे सानैल'नो बेबादि भुल क्रमे जोंनियाव बे थाफ्लांदों हयथ' हिउमेन एररबो जानो हागौ बा टाइपिकेल माबा मोनसे जानानै बे जिनिसा बेनि भुलखौ जों स्वीकार खालामो आरो मोनसेया जाहैबाय बे सानै केन्डिडेटनिया डाबल जानाय बेबो हयथ' जोंनि टाइपिं साइपिंआव हयथ' एसे प्रब्लेम जाबाय